ओइ बोराय दहाय नोंनि हारसा लोगोआ गय जानो बिदोंमोन माथो जाखो थोरसि लथा सुबाय थानायखाय गावखौनो बहना जानो थिनदोंमोन मोजां माबा मोखां मोसोर सेर नायनानैसो ब्लड ओंखारलांदोंहाय आयै मानोसै मिथियाहाय मानोबा ओंखारलांखोथाय बे लक्षारा बुरैया हले माबा मोनसेयाव बुंहरथारबायलै बेखौबालाय हा माथो बुङामोन नोंलाय माथो बुङामोन माबाहाय बोराय मय थोरसि लथा थुयासो तय करत परा अलायजा से मा जागोनलै नोंजोंबो रोङाबा मानो बुङो आं थोरसि लथा सुबाय दं न' सिंनिफ्राय बहनना जा होननाय जायाखै होनबा सोलोंहांदोंसोहाय बोराय साला बे दान दिनावबो सोलोंनायनि सम दंबावोना लाइकी याद पिया की मेरे पिया की याद लगी हाय भीगी भीगी रातों में लाइकी आँख में गजरा बाल में गजरा बिंदिया जो लगाई रे देख के मेरी मस्त जवानी चंदा भी शर्माए मेरी चूनर उड़ उड़ जाए लाइकी Raha kiliki pipi filifi jibla kroiki unodu nomu o chao damba damba bugo kiliki Likey